एक्चुअली आं माखासे बर' वुमेन जास्टिस फरामनि प्रेसिडेन्ट बिथाङा जाखिनि स्टेटमेन्ट होन्दों आं मोजां मोनदों। नोंथांमोनाबो आसा खालामदों जेसेबां बर' रायजो राजा नोंथांमोन बे स्टेटमेन्टखौ जोबजासिम खोनासंलां। बिदिब्ला रैमालि मेडामनि जाखिनि स्टेटमेन्ट होनाय बेखौ एसे मोजाङै खोनासंनानै लानि। गिबियावनो नोंथांमोनखौ साबायखर होयो आरो लोगोसे बनसु बर' नेशनेल स्टुडेन्टस अर्गेनाइजेशन इउनियन बिथांमोनखौबो साबायखर होयो दिनैनि बे मेहेरगोनां सेमिनाराव बाहागो लानो थाखाय बर' वुमेन जास्टिस फरामखौबो हांख्रायनायनि थाखाय। नंगौ दिनै समा थिनदों जोंखौ दिनैनि जिथु टपिक जोंनि इन्डिजिनियास मानसिफोरनि थाखाय ट्राइबेलफोरनि थाखाय जिथु अधिकार जि मोन्थाय बे मोन्थायनि सायाव जिथु दिनै सावरायलायनाय मेल बनसुआ लिंदों बे टपिकआ थारैनो जोंनि थाखाय इम्परटेन्ट आरो जों साफ्रोमबो बर' हिसाबै बा इन्डिजिनियास मानसि हिसाबै जों जोंनि अधिकार बा मोन्थायनि खोथाफोरखौ जोङो मिन्थिना थानाया मोजां। आरो बेनिखायनो जों बुंदों जे बे सावरायमेला इम्परटेन्ट खारन गोबां मानसिया दिनै जोंनि अधिकारखौ मोन्थियैखाय थार बाथ्राफोरखौ बुंनो गियो। बेनिखायनो जों दिनै जोंनि जिथु मोननांगौ बे मोननांगौखौबो जोङो बुंनानै लानो गियो आरो प्लास दिनै जों जेखौ मोनखाबाय बेखौबो दिनै जोंनि सुथुरफोरा बा दिनै आसाम सोरखारा जोंनिफ्राय सेनानै लांफिननायनि जिथु षड़यन्त्र खालामगासिनो दङ बे मोनसे जोंनि थाखाय गिथावथाव थासारि। बे बिटिसिनि थागिबिफोरनि थाखाय माखासे खहा जानो थांगारदोंमोन नामा? डेफिनेटलि जोङो दिनै बिटिआर एकर्डनि जिथु एमअएस बेखौ दिनै जोंनि बर'फ्रा साफ्रोमबो नुबाय फरायबाय नायबाय। बेयाव नायोब्ला जों माखासे जिथु क्लजफोर दङ बे क्लजआ थारैनो जोंनि थाखाय गिथावथाव। जेरैहाय एग्जाम्पल हिसाबै जों बुंगोन जे गामि दानख'नाय जों जेखौ बिटिसि सुक्तिनि गेजेरजों बा बिटिएडि सुक्तिनि गेजेरजों 2003 सनाव जिखिनि जों गामि मोनदोंमोन दिनै जिथु 2020 सननि 27 जानुवारियाव जि एकर्ड जाबाय जायखौ जों दिनै बिटिआर एकर्ड होननानै बुंनो नागिरो बे एकर्डनि गेजेरजों जिथु क्लजफोरखौ सोनानै हरदों जेरै थाखानाय गामि दानख'नाय बा जों दिनै लुबैदोंमोन जे गोदान एकर्ड माबा मोनसे जायोब्ला जोंहा सिमाया बारायनांगौ। दिनै सनितपुर गहपुर लखिमपुर बिश्वनाथ सारियालिनि खोथा फैदों धेमाजिनि खोथा फैदों बर'फ्रा जेराव जेराव दङ बे एरियाफोरखौ जोङो सोसननोसो हानांगौमोन। नाथाय जों दिनै नुबाय बे एक्सटेनसन होननाय सोदोबा दिनै बे एकर्डनि एमअएसआव गैया। बेनिखायनो जोंहा दासिमबो माने सन्देह दङ थारैनो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंनाय बायदि जे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथाबो जे बे बिटिसिआव बा बिटिएडिआव बा बिटिआरआव हाबगोन होननाय खोथायाव जोंहा दासिम फोथायनाय गैया। खारन जोङो ब्लेक एन्ड व्हाइट गभर्नमेन्ट बा जोंनि सिगनेटारि ग्रुपफोरा माबा मोनसे इनिशिएटिभ लानाय बा बेखौ बारायनायनि माबा मोनसे जि नाजानाय बेखौ जों दिनैसिम नुवाखै बा आरो जोङो जिथु प्रेक्टिकेलि मोनथिबाय दिनै कमिसननि मानसियाबो बुंदों जे एकर्डआव जि दङ आं बेखौसो मावनो हागोन होननाय द्याट मिन्स जोंहा बे एकर्डआव जिहेतु सिमा बारायनायनि खोथायानो लिरनाय गैया। बेयाव लिरनाय दङ जे जोंहा थाखानाय जिथु बिटिएडि एरिया बिनि कन्टिगुवास जिफोर गामि थागोन मेक्सिमाम बर' मानसि थानाय बेफोरसो इनक्लुड जागोन आरो जायफोर नन बर' बा नन ट्राइबेल मानसिफोर मेक्सिमाम 50% बारा जि गामिफ्रा दिनै बिटिसिआव बा बिटिएडिआव हाबनानै दङ बे गामिफ्रा दानख'जागोन होननाय खोथाया थारैनो जोंनि थाखाय गिथावथाव। दा बेखौ होबथानो थाखाय दिनै जों साफ्रोमबो बर'फ्रा सांग्रां जानांगोन आरो बेनिखायनो दिनै नैबेबादि सावरायमेला जोंनि थाखाय इम्परटेन्ट होननानै आं सानो। गोबाव बोसोरनिफ्रायनो नोंथांमोना गिदिर गेदेर जाय बिथांमोना जोबथेसालियाव जोबजाना दं बिथांमोनखौ उदां खालामनायनि सार्थआव खामानि मावबोबाय थादों। नाथाय दिनै बे एखे समावनो आबसुनि बानजायनायाव बारग' एनडिबिफोरनि समस्याखौ समाधान खालामनो बिथांमोना दिनैसो सावरायजेनदों। बिथांमोना उन जाबाय होननानै नोंथाङा सानो नामा? एक्जेक्टलि जों लुबैदोंमोन जे एकर्ड जाखांनाय लोगो लोगो आरो दिनै एकर्डआ सोरजों जादों पिस एकर्ड होनना बुङोब्ला सोरजों जायो दिनै जायफ्रा हाथियार लानानै दावहा नाङो जायफ्रा गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव एग्रेसिभ खामानिफोरखौ मावो बिथांमोनजोंसो गभर्नमेन्टआ सिजफायार खालामनानै मोनसे समाव सावरायनानै पिस एकर्ड जायो नङा होमबा? थ' दिनै पिस एकर्ड जानाय माने जायफोरजों दिनै पिस एकर्ड जादों एनडिएफबि जाया हाथियार लानानै संग्राम खालामदोंमोन बिथांमोननि समस्यायानो दिनै मोनसेबो समाधान जायाखिसै। दिनै जेलाव थानाय जायखौ दिनै जों मिथियो गायसनगिरि आफादगिरि बिथां डिआर नाब्ला बा रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जायफ्रा दिनै जेलाव दङ बिथांमोना दिनै बे एकर्डनि गेजेरजों आसलते उदां जाजोबनांगौमोन।
बे मोनसे नियमखा सोरबाया हाथियार लानानै गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव दावहा नाङोब्ला गभर्नमेन्टआ दिनै सिजफायार खालामनाय माने बिथांमोनजों जे बिथांमोननि आन्दलन बा संग्रामखौ गभर्नमेन्टआ रिकगनाइज होनानैसो दिनै बिथांमोनजों सावरायनानै मोनसे एकर्ड खालामबाय स' एकर्डनि फार्स्ट नम्बर जिथु जोंहा एजेन्डा बा दफा बियो मा जानांगौमोन जे जेलाव थानायफोरा नैबे एकर्डनि गेजेरजों जेनेरेल एमनेस्टि मोननानै बिथांमोना उदां जाबोनायनि बे मोनसे 1 नम्बर क्लज जानांगौमोन नाथाय जों दिनै नुबाय बियो बेसेबांबा उनाव आरो बेखौ मा खालामबाय दिनै जाय माने एनडिएफबिनि केडारफोर बा लिडारफोर बिथांमोननि केसखौ सोरखौबा हिनियास केसाव सोरखौबा नन हिनियास केसाव बाहागो राननानै दिनै माने मा खालामदों बिसोरो बिथांमोननि समस्याखौ समाधान खालामनायनि खुनु मोनसे लामा बा बेबस्था खालामनाय जों नुनो मोनाखै बे समाव बिथांमोना बुंबावदों जे बर' रायजो राजाफोरा प्रमद बर' बिथांखौ जोंनि बड'लेण्डनि सिमांखौ फानबोबाय होननायजों लोगोसेनो उखिल गगৈ बिथाङाबो बुंदों दा बिथाङा गमामायैनो फानगोमारबाय आरो फाइनाल एन्ड कमप्लेन्ट खालामबायब्ला जों गोदान जोलैया माबोरै सोमावसारनानै बेखौ जोङो थ्रार्ड पार्टि टकनि थाखाय सुबिदा मोनफिनगोन होनना सानो ना डेफिनेटलि दिनै आबसुआनो जोबथा अर्गानाइजेसन नङा जोंहा मोन्थाय दङ जोङो एज ए सिटिजेन अफ इन्डिया आरो जोंनि थाखाय जिहेतु कन्स्टिटिउसनाव इन्डिजिनियास बा ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय जिहेतु कन्स्टिटिउसनाव जोंहा लिरखानाय माखासे राइट्स दङ बेखौ दिनै सोरबाया आं दिनै आन्दलन खालामनानै जुजि मोनसे समाव आं बेखिनिखौनो लानानै थाथ'नोसै होननानै सोरबाया हयथ' माबा मोनसे एग्रिमेन्ट खालामनो हागौ नाथाय जोंनि उननि जेनेरेसन सोरबायाथ' बेखौ सेटिसफाइड जानाय नङा बिनि थाखाय सोरबाया आरोबाव ओंखारबोबावगोन स' दिनै जोङो एक्जेक्टलि फानबोनाय होनगोन ना मा होनगोन जिथु एकर्ड जालांबाय सिम्पल खोथायाव बुङोब्लाथ' दिनै रायजो राजाफ्रा बेखौनो रायलायदों जे बे एकर्डनि गेजेरजों बर'नि अधिकारफोरखौ फानबोबाय आरो नायनो थाङोब्ला थारैनो बे बुंनायनि जिथु मिनिं बे माने नंगौ बायदिहै जाहैयो खारन दिनै जिफोर जोंहा अधिकार दंमोन बिटिएडि बा बिटिसि एकर्डनि उननि जिफोर जोंहा 6 शिडिउलनि जिफोर प्रभिजन बा जोंहा राइट्सफोर दंमोन बेफोर दिनै मोनसे जोंनिफ्राय मा होनो जानगारलांबाय थादों बा सिख'नानै लाजानायखौ जों नुबाय थादों गतिके मोनसे समाव हयथ' जानो हागौ बे गभर्नमेन्टनि प्लान जे बर'फोरखौ जिहेतु दिनै मोनसे जाखानाय एकर्ड कन्स्टिटिउसनेलि मोनसे एक्टआव थांखानाय एकर्डखौ सिफायनो होननानै बा स्क्रेप खालामनो होननानै हाया बिनिखाय हयथ' नैबेबो मोनसे पलिसि जानो हागौ नैबे बिटिआर एकर्डनि एमअएसनि दारै हयथ' मोनसे जोंनि राइट्सफोरखौ बिसोरो बोखारनानै जोंखौ आरो नोरजिया खालामनायनि हयथ' मोनसे पलिसि जानो हागौ होननानै जों सानो माखासे इन्टेलेक्सुयेलफोरा बुंसोलायदों एनडिएफबिजों जानो गोनां सुक्तिखौ प्रमद बर'आ हाइजेक खालामनानै बे सुक्तिखौ खालामदों गमामायैनो एनडिएफबिजों सुक्तिया जायोमोनब्ला बिनिफ्राय साबसिन जागौमोन होननानै नोंथाङा बुंदों डेफिनेटलि आं बेखौ बुंगोन जे एनडिएफबिया मोनसे हाथियार लानानै खालामनाय संग्राम खालामनाय मोनसे संगठन आरो दिनै सिजफायार मिन्स सोरबा हाथियार लानाय सोरबा एग्रेसिभलि गभर्नमेन्ट एगेन्स्टआव खामानि मावग्राफोरजोंसो सिजफायार खालामो दिनै आबसुआ मोनसे डेम'क्रेटिक अर्गानाइजेसन बिथांमोना डेम'क्रेटिकेलि नंगौ बिथांमोनाबो बर'नि थाखायनो जोंनि थाखायनो हारिनि थाखायनो जुजिदोंमोन सेपारेट स्टेट बर'लेण्डनि थाखाय गतिके दिनै सिजफायार गभर्नमेन्टआ सोरजोंबा खालामदोंब्ला बिथांमोननि आखायाव बा माबा मोनसे गिथावना जिनिस दङ बिनिखायसो गभर्नमेन्टआ रिकगनाइजेसन होनानै सिजफायार खालामबाय बिनि उनाव बोसोर एनडिएफबिजों सावरायबाय आरो जों मिन्थिनायाव मोनसे समावहाय एनडिएफबिजोंनो बे सुक्तिया जानो गोनां माने थारसैमोन जों होननानै जों बेखौ मिथियो आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङमोन एनडिएफबिजों जुदि सुक्तिया जायोमोनब्ला हयथ' बिनिख्रुइ साबसिन हामसिन जागौमोन होननानै जोंहा फोथायनाय दंमोन रन्जन दैमारि बिथांनि जिथु रायदान होनो गोनां बेखौ हियारिंआ जोबनानै थांबाय फोरमायजायोब्ला नोंथाङा फोरमायगोन होनना आसा खालामबाय उदां अख्राङाव फैनायनि लामायाव एक्चुअली आं दिनै बा नैबे समाव रन्जन दैमारि बिथांनि बा एनडिएफबिनि जेलाव थानायफोरनि जिथु केस हाइकर्टआव हियारिं जालांबाय बेनि सोमोन्दै आङो बुंनाया मोजां जागोन होननानै सानाखै बयबो मिथियो नोंथांमोनाबो मिथियो जे हियारिंआ जोबनानै थांबाय जों दा जाजमेन्टनि थाखाय नेबाय थादों पजिटिभ अर नेगेटिभ जों मिथिया माब्ला जाजमेन्टखौ होगोन नाथाय जों आसा खालामदों बे हियारिंनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हायो आरो बेनो जोंनिबो लुबैनाय आरो बर'नि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि लुबैनाय नंगौ मेडाम नोंनि बुंनायखौ आं मोजां मोनदों बर'नि जेसेबां अधिकार बर'नि जाखिनि सम्पति बेखौ फाननानै फैदों सोरबा सासे दैदेनगिरिया
आं बेखौ बुंगोन थगायसुला दैदेनगिरि होननानै आं बुंगोन। एनडिएफबिनि जाखिनि थांखि बेफोरखौ फाननानै फैदों होनना बुङोबा सोरबा सासे थांखि सम सफैयोबा जाय फाननानै फैग्रा बर' रायजो राजाफ्राबो बेखौ मोनथिगौ। जाय बर' हारिखौ दिनैहाय एनडिएफबिखौ दिनैहाय जेसेबां एथ'राब गिदिर खैफोदाव खोख्लैनायखौ बर' रायजो राजायाबो मोनथिगौ। थ' लोगोफोर बर' वुमेन जास्टिस प्रेसिडेन्ट बिथाङा बुंनायनि जाखिनि खोथा बुंनाय बावहाय जों जाखिनि बुजिनांगौ बुजिखाबाय आरो मोनथिनांगौ मोनथिखाबाय। थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।